हाथरखि वा नायनायावथ' बेसे भलि भालि नुखायोलै नाथाय सोर मोनथिगौ दे नुबाय आयै आंखौल' जाम्बा खालामनो सानखायो नामा नोङो औथ' र' बिहामजो हामानोथो फटक नायनानै बेबायदि जाखो बेलाय एसे बिहामजो थांनायनि साइड इफेक्ट नांबाय खोमाहाय आयै मा होनखो बिहामजो नाथाय नों बेबायदिबो नंद्रायाथ' जेसेनो अनथावथाव महर गोसोफ्रा नोंना सोलायनो हमबायना आजिखालि सैथान जाबायलै नोंबो हाथरखि सैथान असेब्ब' साला नोंबो बेबायदिसो ओंखारदो मागोना निउसफोरावबो ओरैनो ओंखारालै दा बेखायनोसै नोंबो आंखौ मेहेरखौ नागारनानै थांबाय नोंखौ अनामोन नामा आं हो बांद्रायखौबाबो बायोलै आङो आजिखालि सब गासिबो नख्लि महरनि सिङाव महर रावबो हमनो हायाना चान एसेबां फन हरबाय नाथाय नोंसो आंनि फनखौनो हमनो थाङा मालाय आरे थुनथुलि बेफोर जाथाय जानायनि उनाव ना आइया एसे रागा जोंदोंमोनलै होमबा नोंखौ थिगसे रायबाय नामा आन्टिया रायाखै मानो रायलाबायनांगौ दे आइसै माथो नोंनि सोकोलाव लिरनाय गैया थुनथुलि नोंबो जे आरो महरफोरालाय मा महराव नुवाना आमफ्राय आंलाय सानदोंमोन नों दामजाबायसो नामा दामजाबाय नामाब्रा नोंलाय मा मोनथिदों हो दामनोबाथ' आंसो दामनो हायो बापरे चानजिरां एसेबां शक्ति खाथि माथो माथो सानदों मानिबाय दे होमबालाय बेखायनोथ' जानला मानला सानालै आंखौबो दे आरो होमबालाय चानजिरां माने नोंसिना एकदम थारखौनो बुंदों आङो बिराद टेनसन जादोंमोन आंबो नोंना प्रब्लेमानो जोबदोंना जोबाखै होननानै प्रब्लेमखौथ' माथो होनोब्रा माने एसे बेबायदि जाथाय जाबाय नालाय माबा लासै लासै थिग जागोन आरोना ओमफ्राय बे मेहेरालाय मावजि बुन्दाया बे अमाखा बाच्चाया बेनो आंनो दख'ना होफैफ्लाना बिदि प्रब्लेम जादों नङाबा जागौमोन बावदोलै बेफोरखौलाय नोंबो एसेबां गोरलै बावनो हानाय नङालै आं हाथरखिखौथ' बुंफिनगोन नाथाय बे मेहेरका बाच्चाखौ आं निमाहा होनो हाया एसेबां गोरलै बदला लानाय आरि बेफोरो खिथेर नागारनायफोरा मोजां हुदा नङाना थुनथुलि मानसिया जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो जुदि नोंबो बेबायदि जाबा बोरै जानांगौ दे बेखायनो नों बिदिबा आंबो बिदि होननायनि जानो नाङा आरोना मालाय बिहा रागाखौनो जोंनो रोङा बारा ओमफ्रायथ' बेथ' मेहेर बायदिबो नंखाया एसेबो मैथा खावला मेहेरजों बेजों जमिन आसमान का फाराग दङ माबा बुंदों नोङो आंबो माने बेखौनो मोनथिनो लुगैदोंमोन आरोना नोंसिनि न'आवबा माबायदि जानानै दं न'आवबो दावराव जानानै थांबाय ओमफ्राय नोंबो आरो इगनर खालामबायना जेबो नङा थुनथुलियाय थुनथुलियाय हा बहा दंसै नोंलाय आइ फैगौ नों मानो दलद गसंबाय थाखो दे फैदों माथो जागोन ओमफ्रायलाय बिराद दावराव जाबा लुबैदोंलै बियो थाखुमादोरा मा थाखुमालाबायनोब्रा थुनथुलियाय नों दाबो थांबावालै थांदो होनदों बे बिफांनि उनफोरा थायो थां थुनथुलि नोंसो लेंहरदोंना ओमफ्रायो आंहालाय मा दाय जाखो ओमफ्राय दाय जाजानो गिनानैथ' नोंखौ थांथिनदों आङो नाय नों बेयावसो दङ आयै हा मोनागौ नालाय उसुङावलाय मा खालामबाय थाखोसै खालामले मा आयै आङो इदि ओरैनो माबा मोनसे सिरियाल नायनांगौमोनलै नेटवर्कआनो थांलाय फैलाय जागासिनो नुदों आंनि जेबो रिप्लाय होबावलाया बियो जाल्ला नै आबा मेहेर बेफोरबायदि खालामनानै जेबो जाया मिन्थिबाय आयै बांद्राय बुंना नोंबो मिन्थिबाय दाया आंनिल' नङा बे हाथरखि नामा बिनिबो बिदि दावराव दावसि जाबाय नालाय आबा एसे दुखु टेनसनजोंनो बहाबा सिरि थांथ'वाखै बियो सोरबा लोगोफोरनाव लोगो अबेनि लोगो थानोब्रा बेनालाय मानसियानो गुबुन सेंग्राजोंसो थांखाबाय बियो सोरबा बेलेग फसायनाय दंबावखायोमोन बे मेजेर नायनो आबा मेहेर बांद्रायबो बिदि बुंना मिन्थिबाय जोंथ' दाबो नुवाखै मिन्थियाबो ना नोंसोर मा सानो सानबाय थालै नाथाय आं बुंबायना बे नोंहामजोआ सोरजोंबासो खारखादों आंखौ थखा होदों बे साला मानोलाय नोंखौ थखा होबाय बायनोसै बिदि थखा होआना बियो बिहामजो बे हाथरखि आबैनाबो जाखायाखैयानोलाय हा रावनोबो खिन्थाया माया बिदि ब्लद थाङो होनबा सिरि सिखावै आयै नंगौ बियो जोंनो सोरनोबा सासेथ' खिन्थालांनांगौमोन नाथाय जोंबो बेखौ बेबायदि डाइरेक्ट गाज्रि सन्देह खालामनाया मोजां जानाय नङा खोमा दे आयै आंथ' एसेबो मोजां मोनाखैहाय बिहामजो नों जियानो बुं आबौ मेहेरा थिगखौनो बुंदों हा फन हमा मेसेज हरा दे मेहेरनो हरा हा जोंनोथ' सोरनोबा सासे हरनो हायोना आबै मानो हरनोब्रा बेलाय मानोना बेनो मेहेरखौ नांला गोदान सोरबा फसायनाय मोननानै थांफाबाय बियो खारफालांबाय आयौ आबौ मा जाबावगोन दे मा जानो आरो आबै गावसो थांदों आंथ' सरिबो बिदोंमोन
Yes, गोरोन्थि जादोंमोन आंजों। बेफोरखौनोथ' थिक खालामनो नाजादोंमोन आङो। नाथाय बुजियालै आबै, आंखौ फसायलाना बियो। मा जाबावगोन आबौ दानि गथ'फोरजों बेबो बुजियाबालाय। बास जाबायसै आबा। आंथ' फन हरा नङा हरखागोन बियो। खेबसेबाबो हरथारगोन। बांद्रायखौबा निउस टिभि चेनेल गासिबावबो होजोबगोनसै आङो। बेलेगजों खारनो सानग्रा बियो। बहा सानसे थाहैनो हानो बेलाय। नै आबा न'खरनि माबा खोथा थायो। बेबायदि जानला मानला मिथिया होसिया होजायाना। आं हले बेफोरखौ जेबो मोनथियालै। मानसिया न'आव फैफिननांगौ मोजाङै मोजां। गावनि हौवाखौनो बेबायदि गारनानै थांदों बियो। नै आबा खोनासं। ओइ खोनासंनायनि खोथाया जोब्बाय आयै। बेहाथ' आलासि जाहैनोबो रावबो गैया आरो जायखौ मिथियो सोंहरजोब्बायना आङो गैयाथ'। गावखौनो मा सानखो होनबा बियो बहाथो बिदि गोदाव सोराव थाहैनांगौ जाखोसै। हा हौवायानो न'आवनो दङ दे जेन'बा गोरोन्थिया जाबायानो आबौ मेहेरजों अब्लाबोथ' बिदि नागारलायनानै थांनामोन ना। सोरनावबा खारसनहैबाय बे आबै मिथिबाय दोनखारलांबाय। नों बिदि उल्थां फाल्थां दाबुंसै दे मेहेर आं खोनासंनो बाबाय। ओमफ्राय बे खालामनाया थिक जाबाय आयै। मोजांसो बुंनो लुबैगासिनो आङो दा। ओइ ओंखारलां नोंसोरबो गासिबो। बांद्राय दाजाबलाय दानख'लाय खालामबाय थानो बाबाय आङो। खर'फ्रासो दोखो दोखो सायो आंखौ बांद्रायखौबाबो। मेलेमफ्रानो एकदम गैखालासो जामजोबसिगोन आंना। दे आंहा फोथायनाय दंखायो हाथरखिखौ बिदि जेबो गाज्रि हाबायाव थांखानाय नङा बियो। आच्छा हिनजाव जानानै मा खालामनो थांखो बे हारसिं? सोर जाहोनायनि बेखौ? हाबियालाय सिगांनिफ्रायनो खस्थ' खालामनानै जाबोनाय गथ'खा एसेबां बिदि साननाङा दे आबा। ओंखारलांदो प्लिज नोंसोर थांदो गासिबो। नैबे हाथरखि फाग्लाखौ हारसिङैनो दोनथ'दो थांदो। आं मोजांनि थाखायसो बुंगासिनो आबा बिदि जाहाथे गोरोन्थि बुजिलाया नोंसोरो। नाथाय नोंलाय मानो उल्था उल्था बुंखो दे। नै आबौ बांद्राय सानबाय थानो नांला दे गावखौनो टेनसन माथा मारिबाय थानाङा। फैनांगौबा फैगोन दे गोमायाखैथ' ना। मोनथिखायोब्रा लिरना गालांखाबावदोंसो आंखौ दा नागिर मेहेरनो। सान्थि थानो लुबैबायनो मेहेरनि गोजानाव। दे आबा फैगोन दे फैगोन आरो जों नांगौबा नागिरगोन दे माबा मोनसे खबर लागोन जों। प्लिज गो थांदो। बेनो आंखौ जेबोखौनो नागिरजाखैबा मेहेरालाय मा अरजाखो ओमफ्राय हो? नोंसो गारनानै थांदों दा बेबि आंखौ। आजिखालि एसेबां दुखु जानानैबो मा लाब दे। हनै मालाय थांग्राया थांबायानो। थोआखैमोन साला आंनि अननाया बेखायनो गोदान सेंग्राजों थांदों बियो मोनथिखायोब्रा आङो मोनथिखायो। एसेबां फन हरबाय आं साला एसेबां फन हरबाय एसेबां मेसेज हरबाय नागिरा नङा ससे नागिरबायना। फेसबुक इन्स्टा गासिबावबो होजोबबावबायसो आं जेराव आं एक्टिभ थायो। गैयाब्रा साला जेबो रिप्लाइ गैया। नोंबो सोरजों खारनो दे बेबि सोरजों खारनो नोंखौ एकदम ओंखारनो हायि बायदि खालामथारगोन दे आङो। बाहेरायाव ओंखारबानो हनै होननायनि खालामथारगोन आं नोंखौ। बुजियाखै आंखौ फस्थायगोन बिराद फस्थायगोन नोङो। रागाथ' जोङा नङा सानोलै नाथाय मानोबा रागा जोंफ्रांगासिनो आङो। एसेबां नोंखौ खोनाब्लानो रागा जोंग्रा जाबाय आङो। नंगौना नङा जाखोबा हाना सोरजोंबासो फन रायलायबाय थादोंसै नोंलाय? थाय आइ नोंबो मा जानला मानला सन्देह खालामोथाय। दे ओंखामानै गुदुं ओंख्रिया दासो मोनदों जाखानोसै फैद' अखा हागोन मागोननो। औ आयै नों थांजोनाय एसे दसे नेटवर्क मोनसेसो फैबानो आं थांसै। दे थाब फै। आया नङासै दे। नै आइ थिन्थिनि माबा एसे दहाय माबा माथो खोनाबाय थादोंमोनहां। आं बुंखाबायना नोंखौ आं माने मा होनो सिरियाल नायदोंमोन बिनिनो एसे साउन्ड फैदों खोमा दे आयै। नोंबो देखायगोन आं डाउनलड खालामदोंना। बेखौनो आंलाय सोरबा माथो खोनानाय मोनथारदोंमोनहां। नङा आंनो खोनागौमोन ना आं बे फनखौ नायनायानो। मिन्थिला दे आरो आंना खोमायासो बाजियो ना मायो ओरैनो। थङालि नोंबो दा फैदो सिरियाल बाद दे नोंनि सिरियाला जाबाहाय ओंखाम ओंख्रिखौ जानानै दोनजाजोबगोन आंजों। बाहागोखौ जाला नोङो थिला। ओमफ्राय बे सानस्राङा बबेथिंजों थांखोबा गारियाथ' बैथिंसो दोनदोंमोन। ओइ बहा नोंलाय सानस्रां बहा? ओरै मा नायखोब्रा गोजौ नाय। बे नों गोजौआव मानो गाखोखो? वा थिन्थिलि मोनसेथ' लिंहरबाय दाना बिफांसो गाखोहोबावबाय आंखौ। एकदम गावखौनो सिखाव रखमसो मोनबायलां। बोरैबा गोलैगोनलै ओंखारदोलाय गैला थांबाय आया। मोजां थुन्थिलि मोजां फैनायावथ' थां होनबाय दाना ओंखारनो सानला। दे बाज्रुमदो नांगौबा नोंखौ हमजागोन दे आं गिनाङा। गैलालै। नोंखौलाय सोरथो बिफाङाव गाखोनो थिना दे आंथ' नोंखौ थांसो थिनदों। मोजांसो होनदोंलै बियो थोद।
एकदम सिखाव बायदिसो खालामबायलै नों आंखौ जा नोंबो दिनारो मिनिदों साला मोजां खालामासैलै नोङो बुद्धि जेबो नंला दे माने नोंखौ नुब्ला सोंलु सोंला खालामबावगौमोन ना आरो माथो जागौमोन होनबालाय ओमफ्राय आं गिगौमोन नामा गियाथ' होमबाबो आरो अके दे बाबा आं सरि हा अके होमबा आंबो थांनांसिगौलै अके दे ओमफ्राय ना नों गाज्रि मोननांला आंखौबो दे आरो गाज्रि मोनला मानोथो गाज्रि मोनबावना बिफांबो गाखोहोबावबायसो नों आंखौ फाग्लि साला नों दासो मिन्थिबाय आरो आंखौ फाग्लियालाय आं नंखागौ जादों एकदम जेन सोरबा गोसथोनायखौसो लोगो हमफैदों आङो जालायखो अके दे ओमफ्रायो न' मोनसे जिनिस लाफादोंमोनलै आङो बेलाय बमसो नामा आंखौ ओरैनो आरे खेवना नायबासो मिन्थिगोन दा नों ओंखाम जायाखै बुंदोंमोन ना जेबो बम गैयारा माबा जाग्रासो दंलै आं जेबो जायाखै होननायखाय नों आंनो माबा माबि लाबोलायथारबाय औ दे होमबा ना दोनथ'लै बाय आयौ बे जाबाय थेंक इउ नों आंनो ज' ट्रिट लाबोलायथारदोंना बेखायनो थेंक इउ अके बाय मालाबा लोगो मोनफिनगोन ना आरे ओंखामखौबो माथो उखैनायखौनो मोनाखै आङो बे ना बाथोनजों जानोसै खोमा दे आरो बिनि सायाव गाबोन थाबबो सिखारनांगौबा फुङावनो थांनोसै ओमफ्रायथ' ना आंनाव घरियानो गैया टाइमखौ आं माजों नायबावगोन दे माबा मोनसे जासिगोन र' फैसा एसे जमा जाब्ला घरि मोनसे फिसा बायनानै लानोसै आङो आरोथ' आं लुगैया मेहेर जे नों आंखौ नागिर मोनखानाय नङा नों आंखौ नागिरब्लाबो दं आं नाथाय बबेबा मोनसे खनायाव मोजाङैनो नोंना बिमायाबो आंखौ रायनो थोखाया बायदिसिना बुंनो थोखाया माथो जानो आरो ओरैनोबाबो नोंनि न'आव थानायनिफ्राय थायैआनो साबसिन बिहामजोआबोथ' नामनिल'सो जानानै थाबायना बिहामजो जाथाराखैथ'ना आङो बेखायनो आंहाबो हारसिं थानो मोन्थाय दङ बे नङा जे आं हौवाखौ गारनानै फैदों आरोथ' आं बिनि थाखाय फैदों मेहेर जे आं थाब्लाबो ना नोंनि जिउआव प्रब्लेमसानो जोबखाया गासिबो आंनि थाखायल'सो आं रावजोंबो जेबो बुंजानोबो बाबाय रावखौबो जेबो डिस्टार्बबो होनो बाबाय आरो नोंखौबो आरो दा आं आंनि थाखायनो थांना थानो नाजानोसै बेबायदिनो नोंसोर आंखौ जि सानबाय थादो मा साननो गोसो सान मेहेर नोंबो ना नों फाग्ला जायो ना नों आंखौ नागिरो ना नों आंखौ बावगारो नोंनि गोसोसै आंबो बावा नोंखौ जेब्लायबो नोंनिनो थागोन आङो नाथाय अब्लाबो दा आं जोबोद दुखु मोनो मेहेर जोबोद दुखु मोनो एखनबा समाव बेफोरनि बादै आं जेबो सावरायथ'नोनो गोसो गैला ओमफ्रायथ' र' आंहाथ' गेसबो गैया आं बेबायदि स्टभजोंथ' संजाबाय थानो हायाना बोरैबा मोनामथारो आं मोनामजानोनो हाया माथो र' बनजों संनोबो दिगदार अखा बोथोराव जे बिथिंथ' आं रावखौबो बारा सिनायाबो एसे सोरबा खाथि खालायाव सिनायनाय मोनब्लासो र' रायलायदावबा उनाव सिनायलांगोनदां